ओइ गाइसफोर नोंथांमोननो मोनसे जायगा खिन्थानो नागिरदों आङो दायो आङो बेयाव दंफायो आंनो सासे लोगो फंबाय सासे दंफायोनो बडिगार्ड लाबोखानांगौ जेनेखा डेन्जार जायगा नोंथांमोना नुबा गिगोनसो फाग्लासो नोंथांमोननो दा बावै आं मोनसे भिडिअ आपल'ड होबाय बे भिडिअखौ आपल'ड खालामनो फैदों बेयाव दा होखांबाय दायो जों हाबा जानो थांसै हाबाया सोरनिमोनलाय फंबाय जेब्रेंनि जेब्रेंनि हाबा आयदै नुदो जायगाखौ नुदो बेसेबां गोजौ बाब्रे बाब्रे होद आरो गोजौ थांबावनो नामा एसे नै रोमै रोमै आइया जंगल नै जंगलबारि आरो गोजौ दंबावोसो बिथिंनि फाग्लासो बे जायगायाव थानानै भिडिअखौ आपल'ड खालामबाय थांनोसै एबार हाबा जाहैनो ओइ बेयाव लेक्सार मारिबाय थाजाला थुरु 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 ओंखारलांसै फाग्लासो ए सथिनिबो गोलैबाथाय थांखाबायलै फैद' आइ थांबायलै सथिन आयौ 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 नङाबा बेदरखौ मोनजानाय नङालै मानि होन्दोंमोनलाय दर' हिनजाव गोदाना मानि होन्दोंमोनलाय हा सरकार झारखान्डनि साननाय नायलाय आंनिखौ माइ साव सानदोंना ब्राइटनेस होनांगोनदां ब्राइटनेस होन र' ओइ फुल ब्राइटनेस नोंनिखौसो मोजां माथो स्रां स्रांना सिनायजोबो आंनिया माहाय बारानि जाबायदां ओइ थिगसो थिगानो नोंनिखौसो एसे मोजां खैना गोदानखौ फसन जाबाय नों रिंगाया खैना गोदानखौ नुदानदै आजि नामाब्रा एफा गोबावनि उनाव दिनैसो एसे मोजां खेबना लानांगोनलै आइ एसे नायब्रा दे जाबाय दे अ नोंसोर मिनिदो नोंसोरखौ लानांगोन बिहामजो मोननायनो खुसि सांनाय दर एसे हाबलांबायसो माबा नांगौ नोंलाय नुब्लानो माथो मोनानायजों सन्दन बसुमतारी आरो कुलबती नामा कुलबती सुरिन बाप टाइटेल लादों जा माबा झारखान्डनि ना फाइनालि गाइस हाबा जानानै फैखांबाय उरिस्सानिफ्राय खैना गोदान लाबोनाय हाबा जाना फैखांबाय ओरैबायदि थान्दा हाबबाय नङा गाइसफोरा आयौ दा बुंसै टफि लाबाबो खोमा होथेबाबो थान्दाया रावगोला आसरित बेनिफ्राय गाइसफोर आङो माने मा होननानै बुङो हाबानि माखासे माबाफोरखौ आङो कभार खालामजोबनो हायासै मानो होनना बुङोब्ला लाइट गैयामोन ना कारेन्टबो गैयामोन आरो बेसोरा जेनेरेटराबो गाज्रि जाना होबायनो मा खालामनो माने मोजां जायासै नै आंहाबो कारेन्ट थांबाय गाइसफोर सयथिनोबो जाबाय दानाबा गैला गाइसफोर कारेन्ट थांबाय इये मा जाबावलै दा हायफिनबाय फैफिनबाय गाइसफोर फैफिनबाय माने अरे मा जाबाय थादों माबाफोर जादों नामाथाय ओमफ्राय गाइसफोर हाबा जाना फैखांनानै बारा गोसा बुंनो हायाखै मानसिफोरा उन्दुजोब्बाय नालाय दायो नै मा खालामना डिस्टार्ब जायोना बेनिखायनो एसे लासै बुंनांदों आरोना बेनिफ्राय दा एक्सुवेलि हरनि जाबाय 11ता जाबाय एकदम पुरा माने सेराव जगासिनो आङो लोगोफोरनि भिडिअ नायगासिनो लोगोफोरखौ कमेन्ट खालामगासिनो सापर्ट खालामगासिनो नै आं नैबेयावहाय नुवाखै कम्बल होलायनानै आंनिया कम्बल होलायनानै सुपार सिटआव जिरायनानै मबाइल नायनानै बेटारिबो गैला बेनिफ्राय दा उन्दुनोसै माथो खालामनो बिदिनो हदायनो माने वाइफाइआबो माबा गैला मा होनना बुङोमोनलाय
थांबाय जोब्बाय 1.5 GB मोनो फाग्ला बहाय एफा लास्टिं होआ बेनिफ्राय गासिबो गोदान गोदान मोजां मोजां माने ब्लगफोर लाबोनो सानो खिन्थु जाथाराखै एकदम समफोरानो मिलायथाराखै गोबां सेस्था खालामबाय थादों नाजाबाय थादों नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअफोर लाबोनो थाखाय बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन होनना आं आसा खालामो आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामलांबाय थादों जेसेबां हायो माने जोंनि बर' गोदान गोदान इउटुबारफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो आंबो सेस्था खालामगासिनो दङ आं बेखौनो साजेसन होयो जायफोरा माने बेकार माने फरायनाय गैया माने ओरैनो एक्सट्रा टाइम दिहुननो हानायफोरा माने ओंखारनांगौ आं बेखौनो सापर्ट खालामो आं बयखौबो सापर्ट खालामो उन्दै गिदिर गासैखौबो सापर्ट खालामो सोरबा जुदि सासे स्टुडेन्टआबो जुदि टाइम मेनेजमेन्ट खालामनो हायोबा मोजां बिब्दिनो माने बहुत माने केटेगरिसफोर दङ ना सोरहाबा ब्लगिं खालामनायनि माने मा होननानै बुङोब्ला रोंगौथिफोरा दोङो गुबुन गुबुन रोंगौथिफोरा दोङो जोंनि बर'नि गेजेराव गोबां दङ स' नाजाबाय था आरो माने जायफोरा स्टुडेन्टफोरना आं बेखौनो बुङो माने मा होननानै बुङो फुल टाइम जे बेयावनो सम होनानै फरायनायखौ माने नस्थ' खालामनानै लागोन बेबो नङा स' टाइम होनो हायोबा ओंखार आरो जायफोरा माने बेकारहै दोङो ना फरायनायबो गैला माने बेबायदिनो समफोरखौ मेनेज खालामनो हायोबा मोजां आं बुङो आरोना बेखौनो मोजां होननानै आङो साजेसन होयो स' गाइसफोर मोनाबाय हर जाबाय 11:30 जाबाय खोमादां टाइमानो ओमफ्राय माथोआबो एसे लासै लासै नालाय उन्दुजोब्बाय मानसिफोरा हाल्ला जायो नालाय दा दिनैसो गाइसफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन सापर्ट होलायबाय थादो टाटा